हामबाय दिनै जों श्रीकांत विलेज नि आन्दार दिनै हरिमोहन पारा अक्षीराम पारा लागै कैसा जों जयनिंग प्रोग्राम खायहा और जयनिंग प्रोग्राम दिनै फाइमानजाक फाइजाक बारु पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि YTF नि प्रेसिडेंट गरम गानां ताखुब पनिराल त्रिपुरा जुलाइबारी ब्लक कमिटी नि त्रिपुरा मथानि वाइस प्रेसिडेंट गरम गानां मदन त्रिपुरा ब्लक कमिटी नि दिनै मेम्बार ताखुब प्रतिमोहन त्रिपुरा दिनै तुरिमा कोइखां BC नि वाइस चेयरमैन गरम गानां चंद्रशेखर त्रिपुरा जों तिनी कैसा जॉइनिंग प्रोग्राम खायहा तिनी अ प्रोग्राम BJP नो या कारै 3 परिवार नि प्राय 13 भोटार खाया जों मस्त खाबाय खुबाय हामजागे जों लामसगो BJP या कारै खायनाय रंनो जों बिसकां BC इलेक्शन नि मेन टारगेट जों बिरोधी जों जिरु खिने नाय दङ ओंखाय बुबाग्राना हामजागे खायनाय दिनै आता होग्राना जों मस्त खाबाय खुबाय हामबाय हामबाय